हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय जोंहा नोंथांमोननिफ्राय गोबाङानो खावलायहरदोंमोन मा सिटेटनि सायावबो बड'नि क्लास लाबो होननानै बुंहरदों। दा बेनि सायावनो नोंथांमोनजों नैबे फार्स्ट सिलेबासखौ नायनानै नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो नागिरदों। बाहाय मा सिटेट 2026 जिहेथु जानो गोनां दं बावैसो दान मोनसे उनावनो। बेनि उनावहाय नायदो बाहाय दङ बड' सिलेबास, ग्रामार आरो पेडागजि, पेपार 1 पेपार 2 मोननैबो। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। दानिया नैबेहाय नायनि जोङो मा दङ। दा बाव जोङो मा नुदों, पेपार 1 आरो पेपार 2 मोननैयावबो एखे स्ट्राक्चार दङ। एखे स्ट्राक्चारा जाहैबाय मा, बाहाय मोननै बाहागोआव राननाय जादों पेपारखौ। बे जाहैबाय लेंगुवेज कमप्रिहेनसन आरो बेनिफ्राय मोनसेया पेडागजि अफ लेंगुवेज डेभेलपमेन्ट। दा बे मोननै बेनिनो लेंगुवेज कमप्रिहेनसनाव 15 आरो पेडागजियाव 15, 30 जाहैबाय होनदों। दा बर'निफ्राय कमप्लिट डिफारेन्ट। बर'नियाव जोंना मोनबाल' पेडागजिनिफ्राय मार्क फैयोमोन, बाखि 25आनो ग्रामारजों सोमोन्दो गोनां आरो कमप्रिहेनसन 5, 5, 10 फैदोंमोन। दा बेबादिमोन। दानिया जाबाय जोंनिया नैबे आसाम टेटनि बादि नंथारा। मानो होनबा जोंना बाहाय 15 रानथारबाय। ओंखायनो जायहा ग्रामारनि हागोन, कमप्रिहेनसन हागोन, पेडागजि हाया, बा 50%आनो सिटेटआव माइनास जालांगोन आरो। दा बेखायनो दानिया नायदो, नैबेयावहाय मा नुदों, बेहाय होदों जोंनो मा रिडिं आनसिन पेसेजेस, नुखायै सिगाङावनो मोनथिखायै बे पेसेज जेखौ जोङो थांनाय बाराव एटेटआव फैदों। बेबायदिनो बेयाव मोननै फैगोन दों। बे मोनसेया ड्रामा टाइपनि, मोनसेया फ्रस टाइपनि, आरो नङाबा पएमनि, माबा जायखिजाया माबा मोनसे होगोन आरोखि। बेबायदि मोननै मोनथामनि। दा लिटारेसि थानो हागौनो, साइन्टिफिकनि, नेरेटिभ एबा डिसकार्सिभ बेफोरबायदि थागोन होननाय जादों। दा बेखौ जोंनिया एटेटनियाव क्लास 10निफ्राय MIL साबजेक्टनिफ्रायनो होजोबदोंमोन। दा सिटेटनिया फार्स्ट बड' पेपाराव बड' लेंगुवेजखौ मोनगोन, जिहेतु बेखौ हमनो हाया। देग्लाय लिरखांबासो नेक्स्टआव आन्दाज मोनगोन बिथांमोना माबेनिफ्राय दानदों, एबा गोदान माबा मोनसे पेसेज बानायगोन ना बबेबा मोनसे सल' बा बबेबा मोनसे बिजाबनिफ्राय बबेबा मोनसे क्लासनिफ्राय लाबोगोन, बेखौ आन्दाज मोननाय नङा। जेखि जाया मानो बेनि सिङाव थानाय सोंनायफोरखौ जोङो मोनसिगोन। मानो होनबा बेखौ फरायबानो हाखागोन। 15खौ इजिलि मोननो नाजानांगोन। नाथाय बेयावहाय जोंना मा दंफायो होनदों, बाहाय कमप्रिहेनसनावनो ग्रामार थागोन, भार्बेल एबिलिटि थागोन, आरो बेनिफ्राय इनफारेन्स। जोङो गोजौआव नायनानै फरायनानै जेसेबां सोंनाय दङ, जों एटेटआव फैनाय बायदि बिदिनो फैगोन। बिदिनो ग्रामारनि गासैबो पार्टनिया सोंजानो हागौ। बाहाय भार्ब सोंनो हागौ, थाइजा सोंनो हागौ, थाइलालि सोंनो हागौ, दाख्लै सोंनाय बायदि बिदिनो मुंमा मुंराय। ग्रामाराव जेसेबां पार्ट दङ बेफोरखौ जों नायजोबनांगोन। आरो बेखौ गोदानै आं क्लास लानांगौ बायदि सानाखै। जुदि बेयो ग्रामारनि सायाव नोंथांमोना गियान नांगौबा, कमप्लिट एटेटनि सायावनो ग्रामारखौ लाजोबखादों। दा बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेनि ग्रामारनि प्लेलिस्ट, बेयाव थानानै चेक खालामबा मोनजोबगोन आरो। दा बेखौ नायजोबोबानो एटेटनिजों बेयो गोरोबगोन आरो। मानोना ग्रामारा एखेयानो, ग्रामाराथ' सोलाया। दानिया बिथांमोननि दानग्राफ्रा, जोंनिया एक्सपार्टफोरा सेबानिमोन नालाय, दाख्लै एटेटनिया सेबाया खुंदों, जिहेतु सेबानि क्लासनिफ्राय दानदों। दा एबारनिया CBSEनि एक्सपार्टबो होनो हागौ। आंसो एक्सपेक्ट खालामदों बेखौ। CBSEनि बिजाबफोरनिफ्राय नायनांगोन, CBSEआव थानाय बिजाबफोरनिफ्राय। नाथाय सेबानिखौबो नायनाया साबसिन जागोन। मानो होनबा जोंनाव बर' एक्सपार्टफोर, बर' कुइसन दानग्राफ्रा सेबायाव जेखौ दानदों बेखौबो हमनो हागौ। ओंखायनो मोननै पार्टनिफ्राय नाय, क्लास 9, 10नि सेबानि आरो CBSEनि जेसेबां दङ बिजाबफोर बर'जों रिलेटेड थानाय, बेखौ नायबानो जाबाय। 9, 10निखौ बांसिन नायदो, आरो नङाबा सेकेन्डारि लेभेलनिखौबाबो नायदो, MILखौ आरोखि। MILखौ नायदो। होमबा बेफोरनिफ्राय फैनो हाबायबायगौ। फैबासो मोनथिगोन। बेनिफ्राय ग्रामारखौ जेसेबां दङ बेखौ नायनो थाखाय आं बुंखांखाबाय। ग्रामारा मोनफ्रोमबो स्ट्राक्चारेलि आरो गासैखौबो होखाजोबनाय दं। बेखौ डिसक्रिपसनाव मोनगोन लिंक, बेजों थांनानै नायदो होनदों। पेडागजिखौ लागोन। नैबे पेडागजिखौ एबारावहाय नोंथांमोना बिनाय बायदियै मोनफा मोनफा लालांगोन। नाथाय जोङो बेयाव मोनसे क्रिटिकेला जाहैबाय मा, बर'नि ट्रान्सलेट खालामनानै जोङो बर'जों होनो बिराद दिगदार जागोन। मानो होनबा कुइसन दांग्रायाबा मा होनगोन सोदोबखौ, जोंबा मा होनगोन सोदोबखौ, बा आंबा मा होनगोन सोदोबखौ, बा सोरबायाबा मा होनगोन सोदोबखौ बर'आव आरोखि। दा बेखायनो बे प्रब्लेम जागोन। इंलिसनिखौनो इंलिस टु इंलिस नायबानो जाबाय। मानोना इंलिस अपसन थानांगौ, बेखौ नायबानो नुगोन आरोखि। इंलिसजों बुजिबानो हागोन आरो। ओंखायनो लार्निं एन्ड एक्विजिसन बेखौ लादो। प्रिन्सिपल अफ लेंगुवेज टिचिं, बेनि रल अफ लिसनिं स्पिकिं, फांसन अफ लेंगुवेज, एन्ड हाउ चिलड्रेन इउज इट एज ए टुल। बेफोर थख' ग्रामारखौ मोनफा मोनफा बहननांगोन आरो। बहनै फरायजोबनांगोन। दा बेनिफ्रायसो जोङो हागोन
बे ओमफ्राय मा होनो 15 मार्कखौ लाखिनो थाखाय पेडागजिनिफ्राय बेनिफ्राय गोजौनिखौथ' जोङो हाखागोन बेखौ बुंखाबाय मानो होनबा फैबानो मोनखागोन मोनसे 1 मार्क 2 मार्कल' गलांगोन ग्रामारसो जिहेतु आरो माखासेया नायनायाव सोंनायावथ' बुजिखायो फरायनायावनो दानिया नैबावहाय अब्ला जोङो पेडागजिनिखौ स्टार्ट खालामगोन दा बावैसो समनिफ्रायनो दा बे सिलेबासमोन इउपिआवबो बिदिनो एखेयानो इउपिआवबो बेनो इउपिनि सिलेबासखौबो बिदिनो होदों नै मा रिडिं आनसेन लिटारेरि साइन्टिफिक नेरेटिभ डिसकार्सिभ बे कुइसन कम्प्रिहेनसन इनफारेन्स ग्रामार एन्ड भार्बेल बिसोरो गासिबो थाजोबगोनानो 15आव आरो माखासे 15 पेडागजियाव बेबो एखेयानो पेडागजि अफ लेंगुवेज डेभेलपमेन्ट लार्निं एक्विजिसन प्रिन्सिपल अफ लेंगुवेज टिचिं बे गासिबो एखेयानो मोनफा मोननैल' बाहाय सोलायबोनो हागौ इउपि हिसाबै कुइसन स्टाइलखौ दा बेमोनो सिलेबासखौ नोंथांमोनहाबो नुखाबाय जानांगौ आरो आंनिफ्राय साबसिन सोरबायाबो मोनदों जानो हागौ नोंथांमोनहा बेखौ कमेन्टआव होनानै दोनबानो जाबाय सोर मा होनो बबेयाव साबसिन थख' मोनदों बर'नि मोनफैबायदों नामा थख' रानबावनाय साब इउनिटनिफ्राय साब इउनिट बिदि थख' एटेटआ जेरै होदों नाथाय सिटेटआ बेबायदि होनायखौ आंथ' नुवाखै सोरबा नुदोंबा कमेन्टआव खोन्थाहर बयबो मिथिना लानायनि दा बेखिनि क्लासआ लासैनो फैसिगोन नैबे पेडागजि पार्टनिफ्राय आरो गोजोन्थों